Hello लोगोफोर दा आसामाव दङ भरपुर आसामाव भरपुर जागानि नामा बाय मोजां थाबाय नै हाना बे कुम्बला खालामसो बायना लांनो नागिरदों मोना Sakali naকি alhamdulillah गासिम थांजोबखाबाय दोला खासिबारो जमा जाहैबाय होनदों आदै सुइसेला दा फन खालामहरदों गासिम हाबहैजोब्बाय आसामाव फैबावबाय लोगोफोर हाबा जानोहाय थ' लोगोफोर आङो सिगांनो बे मोनसे खोथाखौ दुखु नांथाव आंनि थाखाय मोनसे खोथाखौ बुंबावनोसै जे आङो बे जागायावहाय जेला बे जागायावलाय बे थांनाय समावनि भिडिअ फैनाय समावहाय नैबेबायदि जागायावनो नामा आंबो मोजाङैहाय गोसोआव गैले बे जागायावनो हयथ' बि दादाया जुदि बे भिडिअखौ नुनानै दङब्ला अन्नानै एसे DM खालामहरनाय थ' आङो सासे दादाखौ बेहा लोगो मोनदोंमोन लोगोफोर माने बियो आंथ' गारि सिङाव नालाय काचाबो बन्द जेबो खोनाया बियो आंखौहाय आखाइ फावजों बुंहरदों बायदि नुदों आरोखि आङो जे आं नोंखौ सिनायगौ होननानै थ' आंबो सानबाय सोर होननानै आखाइ फावजों बुंबाय नालाय लोगोफोर अब्ला बियो बुंबाय औ आं नोंखौ सिनायगौ होननानै थ' दादाया नुदोंला अन्नानै औ आंनोमोन बिनानाव बुंहरलाय जों सफैबाय हाबायावहाय बे जायगाखौ आं खोनानो मोनदों भरपुर होननानै बुंदों आं सोंदोंमोन गोबांनि मानसिखौहाय जों भरपुरावहाय हाबा जानो फैदों हाबा जानो फैनायावहाय नै आं भिडिअखौ लाफैबाय नायलांदो सिङावहायबो जुदि भिडिअखौ खालामहैनो हायोब्ला आङो भिडिअखौ खालामनोसै गिर्जायावहाय लाबोदोंमोन हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ गिर्जानिफ्राय जोंबो थाबायनानै थांफानायसै नै ससे गारियाखौ एसे साइडआवहाय दोनथ'बाय थ' जोंबो थाबायनानै थांगासिनो दङ हिन्जाव गोदान लागोसो लोगोफोर 4 हयते 500 जन जोङो फैदों दे आरो मोनसे खोथाबाव रायजो राजाफोर बे हाबायावबो माने दाखालिनिफ्रायनो आङो साननै खननै फैबाय नालाय आसामावहाय दिनैनि हाबायावबो आङो गोबाङैनो आंनि भिडिअसखौ नुनानै मोजां मोनग्रा आंनि भिडिअसखौ नायग्रा शेयार खालामग्रा लोगोफोर बिदा फंबायफोरखौ लोगो मोननानै दंमोन बिसोरो आंजों रायलाया माथिन बिसोर कमेन्ट्स बक्सआवसो बुंहरदों जे नुदोंमोन होननानैहाय रायलायनो हायाखै होननानै थ' बिसोरनि थाखायहाय बिसोरो जुदि नुदोंब्ला आंनि बे भिडिअखौहाय बिसोरनि थाखायनो आं बे खोथाखौ बुंबाय बेबायदि दाखालाम मालाबाबो आङो रायलायगोन बैजोंबो रायलायगोन आङो लोगोफोर आसामाव दंफैयो नै भरपुराव हाबायाव दङ हाबायाव बड'लेण्ड आसामनि लोगोफोर थाथ'लायदो आङो आंनि जायगायावहाय थांफिननोसै बेंगलाव थांफिननोसै आरो बेबायदिनो गासै आरो बुंबावबाय आङो नोंथांमोना जुदि नुयोब्ला आंखौहाय रायलाय बिनानाव बायदि साननानै रायलायनो हागौ आङो रायलायगोन फट'फोरबो लानो हागौमोन ना दाखाल जेरै आङो कनफारेन्सआव लोगो मोननानै गोबाङैनो आंनि फट' लानानै थांलादों भिडिअ नायो नोंनि भिडिअ नायो बिनानाव होननानैहाय लादोंना बेबायदिनो लानो हागौ लोगोफोर आं दिनै आरो बुंबावबाय नोंथांमोना जेबो दासान आङो आरामसे बैजोंबो रायलायगोन दे कलेजावबो प्रग्राम दङ जोंहा बेखायनो गोख्रैनो फैफिनबाय कलेजाव प्रग्राम दङ इनभाइटबो दङ लोगोफोर आखायनो आङो बे कलेजनि प्रग्रामाव थांनायनि थाखाय जोङो फैफिनबाय गावनि जायगायाव बेंगलाव थांफिननोसै मोजाङैनो थादलायदो लोगोफोर आरो गावजों गाव अनलायनानै थादो आं बेखौनो बयनिबो सायाव आसा खालामो
आरो आंनिया जेबो बुंनांगौ गैला, नायलांदो भिडिअखौ ससेबाव। जोङो थांगासिनो दङ, मा दै बेफोरो मा जागा कमेन्ट्सआवहाय बुंहरदो लोगोफोर। मोजाङैनो थालादो लोगोफोर, थांगौ जोङो न'आवहाय। सहैथारनोसै, बारा गोजान गैले न'आ लोगोफोर, सहैनायसै। थ' नोंथांमोनखौ आङो मा बुंबावनो, बेंगलावहाय खालि गयल' नुगोन आरो ओरैहाय नै खालि लाइफांल' नुगोन गावबागाव जागानि। उन्दुनो ओंखारलायलांबाय लोगोफोर, दोमैलो गान दामदों मालाय। थ' नोंथांमोना दाबोनो आंखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला आंनि चेनेल गारु क्रिएसन साबस्क्राइब खालामनानै दोनदो।